एसेले आं नोंथांमोनखौसो धन्यबाद होयो मानोना नोंथांमोना जोंनि समाजाव आं स्पेसियली बर' रावजों जेसेबां जोंनि मिडिया ओंखारदों माखासे इउटिउबार दङ इउटिउबारफ्रा माखासे नेगेटिभब्लाबो माखासेया खिन्थु मेक्सिमामानो माने बर' हारिनि माहारियारि बाद दानायनि थाखाय जेब्लायबो जोंखौ थुलुंगायो आरो जोंबो माहारियारि बादजों जोनोम जानाय मोनसे आफादनिनो साफा सोद्रोमामोन बेनिखायनो जोंनि हारिनि आरो जोंनि हालामनि सिङाव जेसेबां थानाय जोंनि जेंनाफोर बे जेंनाफोरखौ फोजोबनायनि थांखिजोंनो दिनै जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि बे सरकारनि सासे मुरब्बी जानानै आरो सरकारनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौबो थुलुंगाबाय थायो। दा रंजाथावना बाथ्राया जादों बोसोरथामनि गेजेराव बोसोरसेया जोंखौ मावनो फ्रि हेन्ड होआखैमोन मानोना कभिड जादोंमोन अब्लाबो जों बोसोरसेखौ दाजाबल' जों बोसोरथाम जाबाय बे बोसोरथामनि गेजेराव जोङो 1 लाखनिख्रुइबो बांसिन न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो जोङो लेन्ड पाट्टाखौ जोङो होबाय। दानिया बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्राया जादों नैबे जोंनि हल्टुगाव आरो कसुगाव डिभिजनाव जोङो दिनै 10,049टा न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होगोन खिन्थु दुखुनांथावनासिन बाथ्राया जादों हाग्रामा बिथांनि समाव 17 बोसोराव मात्र 15,000ल' फेमिलिनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो लेन्ड पाट्टाखौ होनो हादों अनलि 15,000 जोङो खिन्थु सानसेयावनो 10,000 न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ गतिके डिफारेन्सआ बहुत दङ गतिके बाखिखौ नोंथांमोना सालिजारि नायबानो जाबाय जों मा मावदों बोसोरथामाव आरो बिथांमोना 17 बोसोराव मा मावदोंमोन निस्सय मोनगोन जों राजनितियाव जोङो गोदान बिथांमोन बायदि जोङो 17 बोसोर एक्सपिरियेन्स थानाय जोङो पार्टिबो नङा खिन्थु रायजोफ्रा जोंखौ जुदि जेब्लाय आशीर्बाद होबाय थायोब्ला बे बोसोरबानि गेजेरावनो जोङो 100% फोजोबनो नाजागोन हायिखौ टार्म्स मिलायिखौ कन्डिसन मिलायिफोरखौ जोङो लासैनो फोजोबलांगोन बेखौ जोंहा मिजिं दङ 100% मावजोबनो हायाबाबो जोङो 90+% जोङो जेब्लायबो मावनो नाजाथारगोन गतिके जायफ्रा मोनाखै थालांदों बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा खिन्थु नोंथांमोननि मिडियाजों मोनसेल' खावलायगोन जेन जोङो गोदानै हाग्रा सिफायनो नाङा मानोना जोंनियाव 34% टटेल लेन्डनि 34%आ फरेस्ट लेन्डमोन दा बिनिनो 14%आ अकुपाइड जाबाय 20%खौ बासायना लाखिनाया जोंनि दायित्व मानोना दिनैनि दिनाव जोंनि बिटिआर हालामनि दैनि लेयारा 6 फिट गाहायाव दावखोलांगासिनो दङ गतिके बेखौ बोखांफिनोब्ला जोङो हाग्राखौ जिखिनि हाग्रा दङ बेखौ जोङो संरैखा खालामनाया जोंनि दायित्व आं बेखायनो नोंथांनि मिडियानि गेजेरजों आं चेलेन्ज खालामो बिथाङा 17 बोसोराव 15,000 होदों जोंनि हाखौ दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा सानसेयावनो 10,000 होदों जों अलरेडि 1 लाख प्लास जाबाय दिनै जोंनि सानसेयाव होनाय 10,048 न'स फेमिलि एन्ड बिसोरनि 17 इयार्सनि 15,000 न'स फेमिलि डिफारेन्स नायलाय बेसेबां डिफारेन्स दं गतिके मावनाय आरो बुंनायनि गेजेराव फारागथि दङ। बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन। बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं ओटी टेक्निशियान आईसीयू टेक्निशियान रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस भारत सेवक समाज डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार
9395899391 86383917446 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।